हालामाव बा हिन्जाव माहारिफोरखौ गोजौ माने जौगाथाय रांखान्थियारि जौगाथाय लाबोनायनि थाखाय गोबां माने परिकल्पना आरो स्किम आखायाव लानानै दङ। दा बे वान बाय स्किमफोरखौ नोंथांमोना जोंनि आबौमोना आइमोना गासिबो बेखौ मोनलांजोबसिगोन। दा बेयावहाय गिबि खेबावनो जोङो अमानि खोथाखौ आं एसे गुवारै बुंलांनि। अमाया ओरैबायदि मोनसे बुस्थु जिहेतु पृथिबियाव अमा जायै जायगायानो बिदि गैलिया। जोंनि बांसिननिफ्रायनो बांसिन देशावनो अमाखौनो जाजोबखायो। बेखायनो जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय एबार जों मा सानदों जिहेतु बर' होनबानो अमा जोंहा गोदोथ' बर'फोरखौ अमाजोंसो रुजुखायोमोन नङा होमबा? दासो एसे हारसाफ्राबो जाग्रा जानायखाय दा माने बिदि होननो लाजिलांबाय बिसोरबो होनला। दा बर'निफ्राय बांसिन हारसाफ्राबो अमा जाग्रा जाखाजोब्बाय। ओमफ्राय बाहेरा देशावथ' बे इउरप कान्ट्रिफ्राव इंलेण्ड नेदारलेण्ड अस्ट्रेलिया बेफोरबायदि देशाव अमा नङाबा एक मिनिटबो थानो हाया जायागारा। तारमाने जायगाया गुसुखाय बिसोरना बेदरा बिराद जायो। बेखायनो जोङो मा खालामबाय बिटिआर सरकारा जोंहाथ' बेबायदि जेबो बिराद इनकाम गैया नङा होमबा? नोंसोरबो गासिबो मिथिगौ। बिटिआर बे हालामाव जोंनि जेनेबा मुसलपुर कक्लाबारि बा बागानपाराखौनो हमबाय दे आं। बेयाव जोंहा मा उत्पन्न जानांगौ जाखो? मानिफ्राय जोङो थांना थानायनि लामा बानायनो हानो? बे मोनसेल' लामा दं, बे जाहैबाय खेथि जोंना हालौनायानो। खेथिजोंबो जोङो गोदोनि जुगनि बायदिनो हालौगासिनो दङ। माइ गरनैसो लाबोयो बेखौनो बाख्रियाव दोननानै थुम थुम आरो बोसोरसे जों जानानै थायो। बेमार जाबा गथ'फोरखौ गोजौ थाखोआव फरायनो हरनोबा जोंहा फैसाया गैया बुरजा दा। तो बेफोरबायदिखौ फोसाबनो थाखाय जों अमाखौ एबार मोनसे बिराद गिदिर मोनसे लामा हिसाबै लानानै थादों बिटिआर सरकारा। प्रमद बर'नि साननाय हनाया एबार अमाखौनो जोङो पृथिबियाव गोसारहोजोबनायनि मोनसे माने लाहार फाहार जों लानो नागिरदों। बेखायनो जोङो मोनसे अमा मिशन ओरैनो भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय अमा राननाया बेलेग। माने मालाबा जोङो ओरैनो अमा सोरनोबा मानै माथाम माब्रै माबा हरदों फिनो होदों बे बेलेग। खिन्थु जोङो अमाखौ एबार मिशन हिसाबै लादों। माने अमाखौनो जोङो पुरा पृथिबियाव जोंनि बर'लेण्डनि अमा होननानै जों सिनायथि होनो आरो बै अमा शब्दखौ जोङो इउरप अस्ट्रेलिया इंलेण्डफ्रावबो अमा लिरनाय नुगोन एबार। अमा भाषाखौ जोङो इन्टारनेटआव मोनगोन माबायाव मोनगोन आरो जोंनि बे अमा शब्दखौ बर' जातिनि जि जोंनि अमा बे अमाखौ जोङो पुरा बुहुम बिखायाव गोसारहोजोबगोन। आरो बेखायनो बहुद जों सिमां नुदों। बे दिनैनियाथ' साया गाहाम जानाय ना माल' होनो। अमा मिशनाव जोङो 2,000 कौटि रां जों बाहायगोन बे 5 बोसोराव। दा 1 बोसोर थांबाय 4 बोसोरावनो 2,000 कौटि फैसा जों आरो बाहायबावगोन। तारमाने दिनै जे नोंसोर मोनगोन अमा, बे अमाया खालि एक्सारसाइज एन्ड माने प्रेक्टिकल ल'। जों नोंसोरखौ बेवहाय एक्सारसाइज खालामनाय माने नोंसोर सोलोंनाय आरो प्रेक्टिस खालामनाय प्रेक्टिकल आरोखि। मोगथाङाव बोरै अमाखौ फिथारनांगोन। खारन बै अमाफोरखौ नोंसोरो एबार गावनि बिखायाव आरो माने गावनि थैयाव आरो खर'आव सोखाजोबना लादो जे सेल्फ हेल्प ग्रुप नोंसोर खेवदों। अजथा जेबोथ' सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय जेबो मोनखाया बेबायदि। बैसोरथ' मोननो दा सोरबा 50,000 करि हाबगासिनो दङ। जुदि बेखौबोथ' बे खामानियानो मावनांगोन। 50,000खौथ' नोङो बेंकआव दोनबाबो बेसेबां थाखा इनकाम जायो बाराथ' जाया। आरो हैफिनलायनांगौसो स्किमफ्रा। दा गतिके अमाखौ जोङो एकालिन भाबै होगोन, आदारबो होगोन जों दा। आदारबो होगोन। भेक्सिनखौबो नोंसोर बायनानै होनाङा। माने मुलिफोरखौबो जोंनो होजोबगोन। माने जोंनि डिपार्टमेन्टआ नैबे DBO अफिसारा जोंना डिस्ट्रिक्टआव गिदिं फिसा डाक्टारफोर दंबावो। बे फिसा डाक्टारफ्रा नोंसिनि न' थांनानै बिजि थुहैगोन। आरो जों आदारखौ बावैनो नोंथांमोननो आरो जों हरबावगोन। बे खेबाव जोङो नैबेखौ नायनो नागिरदों जे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआ हसाके अमाखौ फिनो गोरों जानायजों लोगोसे बिराद बुरजा जाहाथे फैसा खामायनो हायो। बेखौ खिन्थु नोंसोरबो साननाया गुन्दै बायनानै आरो साधारन भाबै माने बे जौनि बे लोंखोन्दाखौ मा होनो बेखौ? बे अफ्रिफोरजोंनो फिनाय बेखौ साननांलिया। एसे एनै दा जिखिनि जों आदार हरनो हागौ मानि नोंसोर खिन्थु दा आसल आदारखौ बायनांगोन जायखौ जाबा थाबनो बुगाजोबगोन अमाया। आरो ओरैबायदि माने टेकनिक दङ। तारमाने अमाफोरखौ आं दा जोङो केम्पेनिंआव थायै मिथिबाय आरो नोंसोरबो बेखौ बावैनो जों ट्रेनिं होगोन। एटा ट्रेनिं दिबालाय बहुत जल्दी आमार
এই যোৱাবাৰ ফিচাৰী যিকেইটা পালে আৰু এই যিকেইটা এইকেইটা পাব আকৌ আমাৰ ফিচাৰী আহি আছে গতিকে এই তিনিটা গ্ৰুপত এটা ট্ৰেইনিং এটা আয়োজন কৰিব লাগিব बेवहाय मा जायो अमाया जेब्ला उदैयाव फिसा थायो अमाखौ बहुत उन्दुहोनांगौ जेसेबांनो उन्दुगोन एसेबांनो अमाया गिदिर जायो दा उन्दुगोन अमाया बोरै जर जबस्ति फुथुनांगौ बेखौ आरो जर जबस्ति बोरै फुथुगोन बैगानिक जुगजोंसो उन्दुयो अमाया गिदिंथिंबाय थाबा देरा बुगाया अमाखौ फुथुबायानो था बेनि थाखाय माने मुलि होयो उन्दुनायनि मुलिखौ जाहोबाय था बे सेल उन्दुबाय थागोन बे बुगालांबाय थागोन लुन 6 मासावनो बे बिराद गोजौ गिदिर माने अजन गोनां जागोन दा जोंनाथ' बेफोरखौ मिथिया आरामसे दा बै जाय माने जुखामनि दाना मोनगोन बे दानायाव बे टेब्लेटखौ होबानो सेल उन्दुबाय थागोन बे मा समाव खिन्थु उन्दुनांगौ बेनिबो खोथा दङ फिसायावनो उन्दुहोनो नाङा बेफोरखौ दा नोंसोर बुहुद रोंनांगौ दङ जायनि जाहोनाव जोङो फियो जोंहा बारा लाब जानो रोङा आरो मोनसे खोथा दं नोंसोर बे अमाखौ दा लांनानै बेदरनि खोथाखौ साननो नाङा नङा र' मिनिनायनिबो खोथा नङा थारमाने बेदर जानायखौ होनाखै आं बेदर फाननायाव लाब जाया अमाया बुजिदोंना अमाखौ बेदर फाननानै लाब जाया बेखौ माने फिसा जन्म होथारनांगोन बेखौ ब्रिडिं खालामनाय होनो बे ब्रिडिं खालामनायखौ नोंसोर ओरैबायदि गोसोआव लानांगोन जे बे मासे मानै अमाखौ ओरैबायदि जत्न ला बे जेसेबां जागोन ना नोंसोरनो डाबल ट्रिपल फैसा होफिनखागोन 3 गुन बारा फैसा होफिनगोन बेखौ नों जेसेयाव मोननानै फेदेरगोन एसेनो बुरजा नोंनो फैसा होगोन आरो बेखौ सिस्टेमेटिक 6-7 मासनि उनावनो अमा फिसा जायो आरो मासेया जायफोर अमा दा जोङो ब्रेन्ड बे जायफोर हेम्पशायर दङ जिखिनि जोंहा दा ब्रेन्डफोरनि अमा फैदों बेफोरो एकेबारे 12टा 14टा लायो गतिके बे अमाफ्रा आरो हाथायाव बिराद दाम लगालग लांगोन अमाखौ एकदम दाम अमाखौथ' जों हरख'नो हाखाया नोंसोरबो मिथिखागौ नङा होमबा अमा लांग्रानिथ' मानसि खमि जाफेराखै एखेबारे राजस्थानाव जेराव मारवारिफोर जन्म जाजोबना दं नङा होमबा मानो राजस्थाननिफ्रायसो अमाया ट्रेनै फैयो बावनो नोंसोर जों बुजिनांसिगौ दा जोंहा दा बुजिनायनि समा बेनो जे राजस्थानाव जायफ्रा अमा जाया बे अमा जायै मानसिफ्रा जोंनि माने आसामाव मेघालयआव मणिपुराव गासिबो बिसिनि अमायासो फैजोबो हारियानानि राजस्थाननि मानो होनबा बिसोर मालाय फेदेरनानै बिराद कौटि थाखा खामायो कौटि बेखौ खामायनो रोंबाय जोंनाबो मनज बसुमतारी तेजपुरनिया बेबो दाना बोसोरसेयाव 6-7 कौटि खामायो दा बे बाथ्राखौ जोङो बिजनेस हिसाबै लानांसिगोन ओइ अमा फिदों माने बुथारनानै साइकेल बायनि बुथारनानै माने दखना बायनि बेबायदिजों साननांला बेजों जोङो गावबा गाव मोनसे स्कुटि बायजोबनोसै प्रथमाव सेल्फ हेल्प ग्रुपआव 10टा दंना जोंहा बे 10 जनबो गंफा स्कुटिनि थाखाय बेसे नांगौ जोंनो 10 लाखखौ जोंनो खैदिन नांगोन आरामसे जोङो 2 बोसोरावनो मोनो आरामसे मोनो खिन्थु गोसोआव बोलो लाबोनांगोन बेमाराव माने जों अमाखौथ' मोनदावबाय बेखौ ओरैबायदि गिदिरथिं लांनो सिन्था खालाम नोंसोरबो माने माबा नङा 10टा नङा एकेबारे 100टा गाहाम अमा फिसिनो हानाय बिदि अबस्थासिम लां आरो सरकारा जायफोरखौ दा नोंथांमोननो जोङो नैबेखिनि अमाखौ होगोन खिथुनो नोंसोर लोंनाय लोगो जोङो फिसा खालामनो थाखाय जों गिदिर खाखौनो होगोन गोरों जानाय लोगो बेखायनो जोङो मोनसे इनभेस्टिगेशन मोनसे जोंहा ग्रुप मोनसे दानानै होदों दा डिसि खौ जोङो दाख्लैसो गोदो जोंना डिसिफ्रा जोंनि खामानिफोरखौ नायामोन दा नोंसोर जेरै थांनानै थाबाय था बे जाथिफ्रा बा बे माने बिटिआरआव थानाय रायजो राजाफ्रा दा ओंखायनो जोङो डिसि खौ सोदेरबाय जोंनि खामानिफोरखौ जाहाथे थिक थाक माने मावनानै होयो खारन एसे आगोलाव बुंनाय बायदि मोनखांनायनि उनाव जाय जेरै 2 मासनि उनाव थांबा नुलानो दा गतिके बेबायदि जानाय नंला बेखायनो एबारनि खेबाव जोंजों सेल्फ हेल्प ग्रुपजों जोंहा सुक्ति जागोन नोंसोरजों आरो नोंसोरनि अमाखौ बेंहरनाया जोंनि दायित्व जोंनो थाखा फैसा नांफिना नोंसोरनिफ्राय खिन्थु नोंसोरखौ जोङो एखेबारे फेदेरथारनायसिम माबानिफ्राय 50टा बेनिफ्राय 100टासिम नोंसोरखौ जों बेंहरगोन सरकारा बेखायनो एबार सुक्ति दारासो नोंसोर नैबे दा बेखिनि अमाखौ मोनलांगोन बेनि उनाव खिथु दाना मोनगोन खिथु डाक्टारफोर थांगोन माने फिसा जाहोनायसिम बे अबस्थासिम जों लांगोन गतिके आं बारा बुंबाय थालिया